फोसावना होबाय मेट्रिक आनजादनि रिजाल्ट दिनै बे बिथिङाव क'क्राझार इउएन एकाडेमिनिफ्राय माबायदि देग्लायनि जाफुंसारनाय फरायसाफोरनि अनजिमा देग्लायनि जे मेट्रिक आनजाद 2024-25 दिनैहाय फोसावबाय दा बेवहाय जोङो अभारअल नुदों जोंनि इउएन एकाडेमिनि रिजाल्टआ गुबुन गुबुन बोसोरफोरखौ नायनायाव देग्लाय एसे खमसिन होननानै जों बुंनांगोन खारन बोसोरै जोंनि रिजाल्टआ 95% गोजौआव थाङोमोन किन्तु जों देग्लाय 93.89% उथ्रिसारनो हानायखौ जों नुनो मोनदों गासै 183 सा फरायसाफोरमोन बेनि गेजेराव सा 10आ फेल जादों बेनिफ्राय 83 फरायसाफोरा फार्स्ट डिभिजन मोनदों आरो 80 जन फरायसाफोरा सेकेन्ड डिभिजन आरो थार्डआव मोनदों 7 फरायसाफोरा आरो ओभारअल जोङो जे रिजाल्ट पारफरमेन्सआव जों नुदों जे फरायसाफोरनि हाइस्ट पार्सेन्टेजआ देग्लायहाय 89.99% थांदों सासे फरायसाया बेनिफ्राय डिस्टिंसन हिसाबै 7 आरो स्टाराव जों मोनदों सा 15 बे हिसाबै जोंनि गासै ओभारअल रिजाल्टआ नोजोर होयोब्ला गुबुन बोसोरनिफ्राय एसे खम जादों देग्लायनि रिजाल्टआव एसे खम जादों होननानै बुंदों मा जाहोननि थाखाय जादों होनना सानो ओभारअलनि गेजेराव जों दा बुंनो थांनांगोन फरायसाफोरखौबो जोङो बेवहाय दाय होजोबनो हाया बा जोंनि जि इडुकेसननि जे मोनथाम कर्नार होनना बुङो गार्जेन फोरोंगिरि आरो फरायसाफोर आरो बे खेत्रनिफ्राय आं बाथ्राखौ बुंनो नागिराखै बाथ्राया फैदों जे एबारनि ओभारअल रिजाल्ट माने माबायाव सिगांनि ससियेल मिडियाफ्रावबो बा मिडियाफ्रावबो ओंखारबाय थादों जे एग्जामिनेशन पेटार्ननि चेन्ज जानाय देग्लाय आसामनि एग्जामिनेशन पेटार्नआ चेन्ज जादों जे थांनाय बोसोराव बिसोरो बानायदोंमोन जे 45%खौ 50%खौ अबजेक्टिभ टाइप होबाय बिसोरो माखासे साबजेक्टआव आरो बेवहाय दङ जे माखासे टिचार एसेसमेन्ट मार्कबो दङ 10 मार्कनि थाखाय जायखौ प्रेक्टिकेल होनना बुङो आरोखि बेनिफ्राय बाखि 45आ रिटेन गोलाव लिरनाय आरोखि दा बे सिस्टेमाव थांनाय बोसोराव मा जादोंमोन बिसोरो खुनु पार्सेन्टेज वाइज केटागरि खालामाखैमोन किन्तु देग्लायहाय मा खालामदों जे जि 10 मार्कनि बा प्रेक्टिकेलनि एग्जाम दं बेवहायबो 5% फैनांगोन अर्थात 30% जानांगोन आरो बेनिफ्राय जि 45 मार्कनि माने 50% बा 45 मार्कआव अबजेक्टिभ टाइप होदों बेवहायबो आलादा रोखोमै पास जानांगोन आरो बेनिफ्राय रिटेन जि 50% मार्क बा 45 मार्क गोग्लैयो बेवहायबो पास जानांगोन आरो बे मोनथामबो केटागरियाव पास जाब्लासो बेनि ओभारअल रिजाल्टआ पास जागोन आरोखि किन्तु गुबुन बोसोरफ्राव बे सिस्टेमखौ खालामाखैमोन आं सानो देग्लायनि रिजाल्टआव बेखिनियाव एसे थाबथादों नामा बिदि नंदों आरोखि खारन जोंनि थांनाय जे टेस्ट आनजाद मेट्रिकनि जि टेस्ट आनजाद जोंनि माबाया मेट्रिकनि टेस्ट आनजादा रिजाल्टआ गाज्रि नङामोन बुंनो थांब्ला गासै फरायसाफ्रा 30%नि पासाव मोनजोबदोंमोन आरोखि साथाम साब्रैसोआ एसे खम मोनदों अब्लाबो 30%नि एबाबजोबमोन बे हिसाबै जोङो 100%खौनो जोङो आसाबो खालामदोंमोन किन्तु लास्ट आवाराव जोंनि रिजाल्ट पारफरमेन्सआ बे हिसाबै थालांदों नामा बेखौ आं सानदों आरोखि जे रिजाल्ट सिस्टेमनिबो केटागरि थायो आरो बेनिफ्राय मोनसे ओंखारबाय थादों ससियेल स्टाडिसखौ लानानै माने ओरैनो सिलेबासनि आउट अफ सिलेबास दानाखैमोन किन्तु ससियेल स्टेटासआव बिसोरो ओरैबायदि कुइसन सोंदों जाय कुइसनफोरा नोङो इउपिएससि स्टाइलाव इउनियन जे बेंक माबा साख्रिफोरनि जे कम्पिटिसन थायो बे स्टाइलाव बिसोरो कुइसनफोरनि स्टाइलखौ सोंदों जायखौ फरायसाफ्रा माने गोबाङानो बेनि माबायाव टिचारफ्राबो बे आदबजों फोरोंनाय जायाखै आरोखि अबजेक्टिभ टाइपआव आरो स्पेसियेलि 45 मार्क्स आरोखि दा बेफोरबायदियावनो हयथ'बा थालांदों ससियेलावल' नङा बेयो गुबुन आयदायावबो बिसोरो माखासे मेकानिजम बानायनानै अबजेक्टिभ टाइप कुइसनखौ दानदों आरो जायनि थाखाय हयथ'बा बे रिजाल्टनि बे डाउन जानाय होननानै सानो आरो बुङोब्ला बे अल आसाम बर' बिजोंनि फरायसाफ्रा बे खेबाव बेसेबांसो उथ्रिसारनो हादों नोंथाङा मोनदांथिदों आङो जि देग्लायनि रिजाल्टखौ स्टाडि खालामदों बे खेत्रआव जोङो नुदों जे ओभारअल आसामनि रिजाल्टआनो देग्लायहाय बारा मोजां नङा बेनिफ्राय बिटिसि एरियानि जि रिजाल्टनि पारफरमेन्स बेखौ नोजोर होयोब्लाबो जों नुगोन देग्लायहाय माने बिटिसि एरियायावनो ओभारअल रिजाल्टआबो बारा मोजां जायाखै आरो दा बिटिसि एरियायाव बर'फोरनि रिजाल्टआ बांसिन हिसाबै बा बर'फोरनि माबाया एसे गुरुत्वआ बांसिन हिसाबै
जों एनालाइसिसखौ खालामगासिनो दं, दासिम मोनजोबाखै खिन्थु जि एसे एनै जोङो दा डाटा कालेक्सन खालामदों बा मोनबाय माखासे फरायसालिफोरनिफ्राय, दा बेवहाय गुबुन बोसोरफोरनिफ्राय एसे खमसिनखौनो जोङो दा मोनगासिनो दं आरो। गुबुन बोसोरफ्राव जेरैबायदि पारफरमेन्स जादोंमोन, देग्लायनि पारफरमेन्सआव एसे डाउन जादों बायदि आं दा मोनदों आरोखि। खारन क'क्राझारनि जि अभारअल रिजाल्ट डिस्ट्रिक्ट हिसाबै बे 61.12%ल', आरो आसामावबो जों नुदों देग्लायनि आसामनि जे रिजाल्ट बियो 63%नि एसेल' बारा आरो। थांनाय बोसोराव आसामनि रिजाल्टआ 75.75 बेबायदिसो थांदोंमोन। देग्लाय जों 11 बा 12%सो रिजाल्टआनो आसामना माने खम जादों, डाउन जादों। बे हिसाबै देग्लायनि अभारअल रिजाल्टआ नायोब्ला जे बर' मिडियामनि रिजाल्टआवबो जोङो बे माखासे एफेक्टखौ जों नुनो मोनदों।